हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव जोङो माने बेलासि टाइम ना लोगोफोर बेलासि टाइम जोङो दखानाव थांनो नागिरदों आरोना मेथाइ जाहैनो होननानै बेसे पेकेटनि जाबाय थानो होननानै पक'रा एवनाय जाहैसै होननानै थांनो नागिरदों जोङो ज'नो नैबे आंनि फिसाखौ गाखो आंनि फिसा बोरै आंनि फिसा बेलाय बाबा दावलाय आवलायो आंना फिसा जि नेपाल सावनायसो आरोना मेथाइ नेपालफोर सावनाय बेखौ जायगोन जों नायलांदो लोगोफोर मा मा सावो जाहैनोसै जोङो बेलासि मोनाबिलि जाबायबो आरो मोनानोसै बावला बिफां गाखोग्रासो खान्थाल थाइजौ सफारि सेस गाखोजोबनो हायो बियो थालिरखौ हायो दबनाय जानांगौ दबनाय आथिं लानांगौ गय बिफांखौलाय गय बिफांखौलाय गायनो हाबा जानाय गय बिफांखौ गाखोखाबाय हाबा जानायाव गाखोबावदोंनो बाजियाव बिफां गाखोग्रा होमबालाय गाखोफिनदो मोनाबाहाय नै खोमसि जालायबावोसो खोमसि मोनबाय मानसिफोरखौ ओरैबो लबार बागान खोमसि जालायलायबाय बे लबार बागाना लबार बागान खोमसि जायो Gusto lora lori kan kayak keklenan kurlan ragu deglani ekbari kla hograng minska gedus to bisa kujira bula bisa tara hantu si mansifrane metai kuno kursu lagrang ini turjung आंलाय नोंखौलाय माला बुलायखो दखाना बन्द सोलाय नै बाहायबो गैया बाहाय गैया बैनाबो गैबावासो बैना गैना गैया फैलाय बैयावहाय गालामाल मोनसे दङ 이제 가와시. 저. 살래게. 걸었다. 이렇게. 이게 뭐 하는 거? 이게 스틱이랑. 이들 보시. 다오 핀디 바로 오는 회시.
एदिनखा चन्द्रपारा जे आमी जा बिस राइसे एकटाव ना मिलेब्रा सब दाङो ओरैनो गंसे गानजागोनलै ने सा लोंबाय बाबु दे नै आसाना नै दखानदारा ओरैहर आया जिरायथाबलायनानै बासिबाय आरो जोङो iya lalu naik mulai deh dandise pada mau bisa mobilaवसो dं र मबाइलाव लाना फैबाय गासिबो खोमसि जाबाय मोनाबोलायलायबाय लोगोफोर दखानाव थांनायानो एकदमबारे मोनाखाबायमोन नालाय बेलासि जानासो थांखानाय नालाय मोनाबोलायलायबाय जों दखानाव थांनाया होमबा भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो हायोबा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय